खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। गलाघाटनि मिरापानियाव कर'ना टेस्ट खालामालासिनो सानै बर' हिन्जावखौ कर'ना पजिटिभ होननानै हेल्थ डिपार्टमेन्टआ डिक्लेयार खालामदों। फुलमती बसुमतारी आरो सुनिला बर' मुंनि सानै हिन्जावा जयपुखुरी प्राइमारि स्कुलाव ओंखाम संनायनि खामानि मावग्रा। आसाम गभर्नमेन्टनि नियम मथे टिचार्स आरो स्टाफफोरखौ कर'ना टेस्ट खालामनाय जादोंमोन। बियाव बिसोर सानैया गावसिनि न'नि उसुबिदानि थाखाय कर'ना टेस्ट खालामजानो थांनो हायाखैमोन। अब्लाबो हेल्थ डिपार्टमेन्टआ बिसोर सानैखौ कर'ना पजिटिभ होननानै डिक्लेयार खालामदों। बे गासै जाथाया हेल्थ डिपार्टमेन्टनि केयारलेसनि थाखायनो जानो मोन्दों। केरालायाव एम्बुलेन्स ड्राइभारा कभिड पेसेन्टखौ रेप खालामखांनायनि सानसे उनावनो आरोबाव सासे जुनियर हेल्थ इन्सपेक्टरा 44 इयार्सनि कभिड टेस्ट खालामजानो फैनाय हिन्जावखौ रेप खालामबावदों। जुनियर इन्सपेक्टरा कभिड टेस्टनि सार्टिफिकेटखौ गावनि रुमाव लांफैनो थिननानै हिन्जावखौ रेप खालामदों। दा बेखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय आरो एरेस्टबो खालामबाय। बाक्सानि हाफासाराव पुलिस, फरेस्टार आरो एसएसबिनि जइन्ट अपारेशनाव साथाम सिखारिखौ हमनो हादों। बिसोरनि मुङा लकेश्वर बसुमतारी, बिन'द बसुमतारी आरो मदन गयारी। बिसोरनिफ्राय गंनै मैदेर हाथाइ, मैनि गं, आखाइजों बानायनाय सिलाइ आरो गुलि मोननाय जादों। अन्ध्र प्रदेश गदावारी डिस्ट्रिक्टनि मोनसे गामियाव जोनोम जागोदान गथ' गोरलैखौ हा सिङाव फबनानै दोननायखौ बासायनो हादों। गथ'नि देहाखौ खावसे हा सिङाव फबनानै दोनदोंमोन। मोसौ खानो फैनायाव गामिनि मानसिफ्रा गथ'नि गाबनायखौ खोनानानै गथ'खौ हा सिंनिफ्राय बासायनो हायो। चाइल्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआ साननैसो सिगां साबेसे बिमाया गथ' गोरलै जोनोम होदों बेखौ आसाफोरनि गेजेरजों नागिरगासिनो, जाहाथे दायनिगिरिया थाबैनो हमजायो। अरुणाचल प्रदेशनि चांलां डिस्ट्रिक्टनिफ्राय चांलां डिस्ट्रिक्ट पुलिस, राजपुत रेजिमेन्ट आरो सीआरपीएफनि जइन्ट अपारेशनाव NSCN के ग्रुपनि साथाम टेररिस्टखौ हमनो हादों। बिसोरनि मुङा वांमन, रन्जन चाकमा आरो कमल चाकमा। बिसोर साथामखौ म्यानमार बर्डारनिफ्राय एरेस्ट खालामनो हादों। बिसोरनिफ्राय गोबां हाथियारबो मोननाय जादों, जेरै गंनै चाइनायाव बानायनाय राइफल्स, मोनसे ग्रेनेड, 239 ता गुलि, 9 मेगजिन, गंसे वाकी-टकी सेट, डकुमेन्ट्स आरो गोबां। 104 दिननि उनाव बाक्सानाव गेस लिक जानानै अर खामनायखौ अइल इन्डियाया फाइनेलि मैया गोबां नाजानायनि गेजेरजों खोमोरनो हाबाय। बे अरखौ खोमोरनायाव गासै 100 जन अफिसार्स, इन्जिनियार्स आरो टेकनिशियान्सफोर दंमोन, जेराव 6 जन फरेन एक्सपार्ट्सबो दंमोन। वेस्ट बेंगलनि कमरहाटी गलाघाटआव मैया न' सिङाव बम बेफ्रुनानै सानै मानसि थैदों आरो सानैया दुखु मोनदों। सानै थैनायनि मुङा साजिद आरो राजा। जाथायनि सायाव पुलिसफ्रा इनभेस्टिगेशन खालामगासिनो दङ। सेबाया मेट्रिक एग्जामखौ मार्चआव जानो हागौ होननानै बुंदों। गुबुन बोसोराव फेब्रुवारियाव जायोमोन। दा COVID-19नि थाखाय क्लास लानो हायियाव मेट्रिक एग्जामखौ मार्चआव जानो हागौ होननानै बुंदों। सेबाया एग्जामनि फाइनाल डिसिसनखौ एसे उनाव डिक्लेयार होगोन होननानै फोरमायदों। नलबारि गणेश मन्दिरनिफ्राय मैया सोरबा सिनाय मोनै सिखावा गणेशनि चान्दिजों बानायनाय मुकुट, गोबां सना आरो चान्दिजों बानायनाय साजायग्राखौ खावदों आरो 40 बा 40 चान्दिजों बानायनाय जिबौनि मुसुखाजों लोगोसे दान होलांग्रा बक्सनिफ्राय गोबां रां खावदों। सिखावखौ दासिमबो हमनो मोनथ'नाय जायाखै। आसामा नेशनेल लिटारेसि रेटआव 5th पजिशन मोननो हादों। फार्स्टआव केरालाया मोननो हादों। केरालानि लिटारेसि रेटआ 96.2%, सेकेन्डआव दिल्लीया मोननो हादों, बिनि लिटारेसि रेटआ 88.7%, थार्डआव उत्तराखन्डआ मोननो हादों, बिनि लिटारेसि रेटआ 87.6%, फोर्थआव हिमाचल प्रदेशआ मोननो हादों, बिनि लिटारेसि रेटआ 86.6%, फिफ्थआव आसामा, बिनि लिटारेसि रेटआ 85.9%। इन्डियायाव बयनिख्रुइबो खमसिन लिटारेसि रेटआ अन्ध्र प्रदेशआव, बिनि लिटारेसि रेटआ 66.4%। अन्ध्र प्रदेशनि तिरुमाला लर्ड बालाजी टेम्पलआव सानसेयावनो सिबियारिफोरनि दान होनाया 1.02 crore जादों। गासै सिबियारिफोरा 13,486 जनमोन। बे टेम्पलखौ COVID-19नि थाखाय बन्द खालामनानै 11 जुनावसो खुलिफिननाय जादोंमोन। टेम्पलनि कमिटिया फोरमायनाय बायदिब्ला टेम्पल खुलिनायनि उनाव सानसेयावनो 1.02 crore मोननाया बे फार्स्ट टाइम होननानै बुंदों। कार्बि आंलंआव वाटारफल नायनो थांनाय सा-9नि सानै सुबुङा गोमानानै दंमोन। मैया बिसोर सानैनि गोथै देहाखौ बोखांनानै मोनबाय। बिसोर गासिबो गलाघाट टाउननि। थैनायनि मुङा बिभाकर 20 बोसोर आरो सुदीप 22 बोसोर। बलिउडनि एक्टर सुशांत सिंह राजपूतनि केसखौ लानानै कंगना रानावतआ मुम्बाइ पुलिस आरो महाराष्ट्र गभर्नमेन्टखौ गोबां खोथा बुंबोदों।
बे केसखौ लानानै कंगना रानाउत आरो शिवसेना लिडार संजय राउतनि गेजेराव गोबां खोथा दान्थेलायनायबो जादों। शिवसेना लिडार संजय राउतआ कंगना रानाउतखौ मुम्बाइसिम फैफिननो मोनला होननानै धमकी होदोंमोन। बेनि थाखायनो इउनियन हम मिनिस्टार अमित शाहआ दा कंगना रानाउतनो Y+ सिकिउरिटि होबाय। कंगना रानाउतआ दा 9 सेप्तेम्बराव Y+ सिकिउरिटिजों लोगोसे मुम्बाइआव फैफिनसिगोन। Y+ सिकिउरिटिनि गेजेरजों 10 to 11 कमान्ड'सफोरा जेब्लाबो बेखौ सिकिउरिटि होगोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। इन्डियायाव दासिम 42,51,587 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 72,321, हामनाया गासै 32,98,881। आसामाव दासिम 1,28,244 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 96,823। दासिम 31,048 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 370। मैया आसामाव सानसेयाव कर'नाजों गासै 10 जन बा 10 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।